मोजां थाइखायो माने नायलाय नै वा नायदो नै जा गिदिर गिदिर खालै वाव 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 नै बिथिंबो नै बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौबो जायफोरा इन्टारेस्ट मोनो एसे भिडिअखौ नायलांदोलाय आरोना सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय थ' इन्टारेस्टिं आपडेट थ' बेनो जाहैबाय जोंहा पिएम किसाननि सायावहाय जागोन आपडेटआहाय थ' जोङो बयबो मिथिनो मोनखादों एबारावहाय फाइनालि सरकारा जुदि फैफिनोब्ला बिजेपिनि सरकारा थ' मोननो थांगासिनो दङ पिएम किसाननि राङा माने बारायसिगोन आरो बियो फाइनाल जानाय बायदियानो जाहैबाय आरोना दा खालि रिजाल्टआल'सो फैनांसिगौ इलेक्सननि थ' नेनानै दङ बयबो मोननो थांगासिनो दङ आरो एबारावहाय पिएम किसाननि राङा बारायनाया माने फाइनाल जाबाय आरोना थ' जोङो दा बोसोराव 11,000 मोनगोन ना 17,000 मोनगोन थ' जोङो गोबांथार बेबायदि निउसफोर फैबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों आङो एसे भिडिअ क्लिप्स होनानै होलांगोन पिएमआ मा बुंलांखो थ' आं एसे भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होलांदिनि आरोना थ' बयबो नेनानै थादो पिएम किसाननि राङा एबारावहाय माने बारायनाया सिउरखासै आरोना थ' 2,000नि जायगायाव जोङो 4,000 मोननायाथ' माने फाइनाल बायदिखौनो मोनबाय आरो उनावहाय जुदि आरो फाइनाल आपडेट मोनोबा थ' बेबायदिनो लानानै फैगोन आपडेट्सफोरखौहाय थ' नोंथांमोना चेनेलखौ एसे साबस्क्राइब खालामनानै होयोब्लानो जाबाय जेन आंबो गोसोआव थुलुंगानाय मोनो बेबायदिनो आपडेट्सफोर होलांबाय थानो थ' आङो इन्ट्र'आवहाय एसे भिडिअ होदोंमोन बेनो जाहैबाय चक्लेट आबाद माने कक'आ आरोना थ' जोङो बयबो मिथिनो मोनो थ' गायनो हायो गोसोब्ला इन्टारेस्ट थानायफ्रा आबाद मावनो इन्टारेस्ट थानायफ्रा बेखौबो गायनो हायो आरोना बेखौ गायनानैबो जोङो आर्निं खालामनो हायो मोजां फिथाइ थायो माने थ' गोसो जायोब्ला नोंथांमोना गायनो हायो बिराद बरिया आबाद बियो थ' आं भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होलांदिनि किसानों का सशक्तिकरण डबल इंजन सरकार की बहुत बड़ी प्राथमिकता रही है असम के 20 लाख किसानों को अभी तक पीएम किसान निधि के तहत 7,500 करोड़ रुपए मिल चुके हैं अब असम बीजेपी ने घोषणा की है कि यहां के छोटे किसानों को हर वर्ष 11,000 रुपए अतिरिक्त मिलेंगे।